आथिखालाव जुदि ट्राइबेल संगठनफोरनि मोनसे राजनैतिक हान्जा दायोब्ला बे दासिमहालागै कंक्रिट डिसिसनाव फैथ'वाखै सिन्था सरसा खालामदों बेबो दा बाखि ट्राइबेल जनगोष्ठीफोरजों बेबायदि बुजा बुजा थालायनाय गेलेयोब्ला जोंहा मा लाब जागोन मा लुकसान जागोन बेखौबो साननो गोनां जागोन खारन आथिखालनि जिथु सरकार काउन्सिल सरकाराबो बा स्टेट गभर्नमेन्टआबो आसामाव बहुद सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनद' जनगोष्ठीखौ एसटि होनांगौ होननाय जि डिमान्ड बेखौ आथिखालनि काउन्सिल सरकारा होगोन होननानैसो पजिटिभ माबा मोनसेखौ नुदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायथ' बिथांमोना सिगांनिफ्राय बुंबाय थायो जोंनिफ्राय रिकमेन्डेसन हरगोन होननानै बुंबाय थादों दा थारैनो बे मोननै सरकाराबो काउन्सिल सरकार आरो स्टेट सरकार बे मोननैबो सरकारा जुदि पजिटिभ नोट हरोबा बियो मादारनि इम्पेक्ट जाहैनो हागौ आरो बे मोननैबो सरकारा बेखि पजिटिभ नोट हरोबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डिसिसना मा जाहैनांगौ बेखौ जोंहा साननो गोनां दं आरो इन केस बिथांमोना बेबायदि पजिटिभ नोट हरनायनि थाखाय जुदि बे मोनद' जनगोष्ठीया एसटि जाजोबो अब्ला हले एक्जिस्टिं जायफोर एसटि हिसाबै रिकगनाइज कमिउनिटिसफोर दं बिथांमोन हयथ' गाफ्ले जानाय जाहैगोन आरो बेखौ सासे एसटि कमिउनिटिनि मावथि हिसाबै गनायनाया एसे इजि जानाय नङा बेखौ ट्राइबेल संगठनफ्रा कुनु दिन गनायनाय नङा बेनिखाय सालिजारि सानलायनानै डिसिसनखौ लायोबा मोजां जागोन बेनिखाय जोंहा जनसंख्या हिसाबै जों एसटिफ्रा खम दा 6 जनगोष्ठीफ्राथ' मा हिसाबै गोबां दं बेनिखाय गणतन्त्र गोबां समाव सरकारफ्रा मेजरिटिनि सायाव माबा खालामो एसे इम्पर्टेन्स होयो बारासिन गुरुत्व होयो बेनिखाय मेजरिटि इलेक्सनखौ लानानै मेजरिटिखौ गुरुत्व होनानै जुदि 6टा जनगोष्ठीनि दाबिखौ मानिना लायोबा बेखौ हयथ' कुनु ट्राइबेल जनगोष्ठीनि सुबुंफोरा गनायनाय नङा आरो बेयो जोंनि गेजेराव गोबां मोनसे दुंदुं हाव बारहावा मोनसे लाबोनो हागौ बेनिखायनो जों बेखिनिखौ एसे सानलायनानै बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट बे मोननैबो सरकारखौ लोगोसे काउन्सिल सरकारखौबो बेखौसो खावलायनो सानदों जे ट्राइबेल सुबुं हिसाबै ट्राइबेल नागरिक हिसाबै जे बे इसुफोरखौ ओरैनो जानला मानला भट मोननायनि नोजोराव जानला मानला एसुरेन्स होलाबायनानै जानला मानला खामानि मावनानै गावनि सुबिदाखौ लानो थाङोब्ला बे जोंनि थाखाय पलिटिकेलि सोरबा सासे सानै दैदेनगिरि लाब जानो फैगोन एज ए हल कमिउनिटि ट्राइबेल कमिउनिटि मा जाहैगोन बेखौ सानलायनानै लासै स्मुथलि जुदि खामानिखौ मावोबा बिसोर जोंनि थाखाय मोजां जागोन नङाबा जों ट्राइबेल जाथि हिसाबै ओरैनो बेकवार्डखा पिसफोरखा मालायजों गादब जानाय नासयजानाय मुगैजानायखा आरो गाबोन जुदि बाखि 6टा जनगोष्ठीफ्रा जुदि एसटि जामारोबा बे स्टेट गभर्नमेन्ट आरो काउन्सिल गभर्नमेन्टनि रिकमेन्डेसनखौ लानानै अब्ला हले जों गाफ्ले जानायनि बादै जेबो जानाय नङा आरो बे थारैनो जोंनि एक्जिस्टेन्स ट्राइबेलफोरनि जितु एक्जिस्टिं जिखिनि ट्राइबेल बिथांमोननि जितु एक्जिस्टेन्स बियो टटेलि गैया जाहैगोन बेनिखाय बेखौ आं काउन्सिलनि सुबुं हिसाबै बिटिसि ओनसोलनि सुबुं हिसाबै बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्टखौ जाहाथे खोब केयारफुलि डिसिसनखौ होलायो बेखौ खावलायो ओरैनो नैबे जितु काउन्सिल इलेक्सन बेवहाय जोंहा आथिखालनि सरकार सालायनाय पार्टिनिफ्राय बिथांमोननि मेनिफेस्ट'आव स्पष्ट लिरदों जे 6 जनगोष्ठीनि जि एसटि डिमान्ड बेखौ जों रेकमेन्ड खालामगोन ओरैनो काउन्सिल सरकार हिसाबै एसटि होनोथ' हाया दा बिसोरो खिन्थु हायाब्लाबो रिकमेन्डेसन पजिटिभ रिकमेन्डेसन हरोबा बे बिथांमोननि थाखाय प्लास पइन्ट जाहैयो बेनिखाय बे एसे साननो गोनां बाथ्रा जेरावहाय जों माबा जागोन ट्राइबेल जोंहा माबा पपुलेसन एसे खम दंगौ बेखौसो आरो दा गोदानै 6टा जनगोष्ठী माहायबा जोंथ' हिसाबाव फैनाय नंखाया एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा हिसाबावनो फैनाय नङा खारन बिसोरो जोंनिख्रुइ मर एडभान्स
एजुकेशनली ससियली इकोनमिकली जोंनिफ्राय बहुत फार बेटार पजिशनाव दं बेनिखाय जों जेबो पात्ता मोना एडमिसनावबो जों मोनहैनाय नङा साकरि बाकरिथ' मोनहैखानाय नङा ओमफ्राय दा एक्जिस्टिं जायफ्रा एसटि बिदों बिथांमोननि बांसिनानो अबिसि एससि हिसाबै सुबिदाफोरखौ मोनखादों मात्र पलिटिकेल रिजार्भेसनखौ बिथांमोना मोनाखै बेल'सो आरो दा बिथांमोना पलिटिकेल रिजार्भेसन लुगैनानैसो एसटि बिदों नङाबा जों जिखिनि सुबिदा मोन्दों अबिसिआबो मोन्दों एससिआबो मोन्दों रावबो सुबिदा मोनालाफानो थायाखै एमअबिसिफ्राबो मोन्दों एडमिसन रिजार्भेसन दं एपइन्टमेन्ट रिजार्भेसन दं गासैबो मोनखादों मात्र दा बिथांमोनहा पलिटिकेल रिजार्भेसन कनस्टिटुएन्सि रिजार्भेसन मोनाखै बेनिखायनो एसटिआ दा जि रिजार्भेसन मोन्दों दा आसामाव 14ताल'सो माबाया एसटि रिजार्भेसना बे 14ता सिटखौनो सेनो नागिरबावनाय बिदिसो जाहैदों बेखौनो मोननो लुगैनानै बे माबाखौ खालामनाय बेनिखाय बे जोंनि थाखाय खोब पजिटिभ जाहैया बेनिखाय जुदि बिथांमोनहा मेनिफेस्ट' जेनेबा खुगाजों बुंनाय आलादा बाथ्रा जे जोङो रिकमेन्डेसन होगोन जोंहा आपत्ति गैया बेखौ खुगाजों बुंनाय आलादा बाथ्रा खिन्थु जेथिया मेनिफेस्ट' स्पस्ट होयो बेखौ मावनोबो गोनां जायो एक्सुवेलि गोदो गोदायब्ला दानिफ्राय हयथ' 30 years बेक 40 years बेक बे समावबा मेनिफेस्ट'खौ जानला मोनला होयोमोन इमप्लिमेन्ट खालामाबो रावबो हमामोन पाब्लिकफ्रा बावलांफिनोमोन खिन्थु दानाथ' पाब्लिकफ्रा कनसियास जाबाय मेनिफेस्ट'आव जि लिरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ होननानै डिमान्ड खालामगोन गाबोनथ' डिमान्ड खालामगोन बिथांमोना रिकमेन्डेसन हरबा बे जोंनि थाखाय बारा मोजां जागोन बेनिखायनो बिथांमोना खुगाजोंल' बुंनानै जास्ट माबा थाबानो जाहैबाय जे जों रिकमेन्डेसन हरगोन दे होननानै बुंनानै खुगाजों बुंनाय खिन्थु जेथिया मेनिफेस्ट'आ इन रिटेनलि इन ब्लेक एन्ड व्हाइट जेथिया होयो अब्ला बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो जाहैयो आरो बिदि खालामनो गोनां जायोबा बे जोंनि थाखायबो मोजां जाना आरो बे रिकमेन्डेसन हरोबा बे डिमान्ड होग्राफोरनि डिमान्डआव वेट मोनसे हैदेरनाय जायो बेखिनिखौसो साननांगौ दा दाथ' बेखौनो सानबाय खिन्थु मोनसे बाथ्रा थिग जे गाबोन जुदि बे 6 जन'गोष्ठी एसटि जायोबा दा जायफ्रा एसटिनि सुबिदा लानो सरकार सोलायदों बिथांमोनाबो जोख्लाय जागोन बे बुस्थुखौ हयथ' सानहराखैबो जानो हागौ जाहाथे जोंनिफ्रा ओरैनो जास्ट भट मोननायनि आसा बिदि होदों खिन्थु मालाबा समाव भट मोननायनि थाखाय खोथा होनाया बे गावनि थाखाय खैफोद जायो दा जों बे ट्राइबेल एमएलए जिखिनि दं दासिमहालागै बे इस्युखौ लानानै सावरायलायनाय जायाखै बेखौ सावरायगोन ओरैनो 25 तारिखनिफ्राय जोंहा एसेमब्लि जागोन 25 बा 29हालागै बे समाव जों सावरायनाय जाहाथे ट्राइबेलनि खहा जाथावै डिसिसन जों लालायनो हायो ना बेखौ जों सानदों खारन जोंहा जनसंख्या हिसाबै खमबाबो आरो जनसंख्या खमखायनोथ' बे खम जनसंख्या बयजोंबो एक्सप्लइटेड साप्रेस्ड आरो अप्रेस बायदि जानायखायनो ब्रिटिशफ्रा बेबायदि जातिफोरखौ प्रटेक्सन होनो थाखायनो बे एसटिनि बेबस्था लोगोसे 6 सिडिउलनि बेबस्थाखौ खालामदों बेनिखाय जों जनसंख्या खमखाय जोंखौ बासायनांगोन आरो बिनि थाखायनो जों आयेननि हेफाजाब लानांगोन बेखौ कनस्टिटिउसननि प्रभिजननि बेबस्थाखौ लानांगोन आरो जोंहा दाना 6 सिडिउला बे बेबस्था होदों आरो ओमफ्राय बे ट्राइबेल बेल्ट ब्लक बेबस्था होदों बेनिखायनो जों बे बेबस्थानि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन खालामनो हानायनि आरो माबाफोर बेनिखाय गोख्रोंसिन माबाफोर दिहुनबायनो हायो नामा बेखिनिखौ जों एसे ट्राइबेल एमएलए जिहेतु जोंहा दं कार्बिफोरनिफ्राय दं मिसिंनिफ्राय दं गार'निफ्राय सासे दं राभानिफ्राय अबयसे सासे गैथ'वा बर'फोर थाबाय जों ज' जालायनो माबाफोर दिहुननो हायो ना बेखौ सावरायलायगोन दासिमहालागै सावरायनाय जाथ'वाखै खिन्थु जों सावरायगोन